बड'लेण्ड रादाब नायगिरि बयखौबो बरायबाय। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव तामुलपुर जिल्ला एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशनआ इउपिपिएल दोलोखौ थोंजों मदद होगोन। आथिखालाव बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'नि गोख्रों दैदेननायजों बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनि जेंनाफोरा फारियै जोबबोदों। बारग' एनडिबि मावथिफोरखौ मदद खालामनाय आरो बिसोरनि जेंनाफोरखौ फारियै फोजोबनो खामानि मावबाय थानायखौ नुनो मोन्दों। जायनि थाखाय बे खेबाव मदद खालामनो सिगांबोदों तामुलपुर जिल्ला एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि बिबानगिरिफोरा। दिनै तामुलपुर जिल्लानि बारग' एनडिबिफोरा ज' जानानै खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों दि जोंनि बारग' एनडिबिफोरा रावबो गोनो गोथो जानो नाङा आरो जायफोरा गोनो गोथो जादों बिसोरो जगाजग खालामनानै फैनो नांगौ। फैबाय थानाय समाव जों बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल हान्जाखौनो थोंजों मदद खालामगोन आरो 26 नं दारांगा जुलि बियाबाव इउपिपिएल हान्जानि बिजाथि जलेन दैमारिखौ देरहाहोनो थाखाय खामानि मावगोन। रायजो राजाफोराबो गोनो गोथो जायालासे बर' हारिनि खामानि मावनांगौनि थाखाय इउपिपिएल दोलोनि ट्रेक्टरनि सावगारियाव भट होनांगौ। बे बाथ्राफोरखौ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिदों तामुलपुर जिल्ला एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशननि अर्गेनाइजिं सेक्रेटारि एबा आफादारि नेहाथारि बि थान्दैया। दिनै तामुलपुर जिल्ला एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशन जानानै आरोना जों जाय बिथांमोना जों दिनै जों आफादनि जिथु एक्स-एनडिबि जायफोरा बिथांमोना गोदाव सोराव दं दिनै बिथांमोनखौ जों बेखौनो खावलायनो सानो गासैबो माने जाहाथे गोनो गोथोआव थायालासिनो जोंनि बे तामुलपुर जिल्ला एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशनाव फैनानै जाहाथे गावखौनो गाव जोंजों जाहाथे जइन जाफैयो। लोगोसे जोंजों लोगोसे गासिबो खौसेयै खामानि मावलांनो फैयो जोंजों। बेखौ जों माने गासैखौबो जों तामुलपुर जिल्ला एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशन जानानै आं बेखौनो अर्गेनाइजिं सेक्रेटारि जानानै बयनिसिमबो खावलायहरनाय जाबाय। थोंजोङै जों बेखौनो खावलायनो सानो जिथु जोंहा दा जिथु प्रमद सार बिथां जों बेखौनो जों माने थोंजोङै जों बिथांखौनो जों सापर्ट खालामनो सानो। आरो लोगोसे जोंहा नै दा 20 नं दरंगाजुलि समस्तियाव जोंहा जलेन दैमारि सार बिथांखौनो जों खोनानो मोन्दों जेनेबा बिथांखौ जों केन्डिडेट होबाय होननानै बिथांखौनो जों दा माने 100% जों बिथांजों लोगोसे थानानै जों बिथांखौनो देरहासार खालामनो जों माने आवगायबोदों आरोना। बिनि सायाव जों माने जों अलरेडि माने जों गोजौ लेभेलावहाय सारमोनजों जों सावरायखाबाय बिथांमोननि प्रसेस माने सोलिबाय दं। दा बेखौ सारमोनासो मिन्थिसिगोन। जों बेखौनो खावलायनो सानो जेनेबा जों दिनै जायफोरा रियेल बिटिसि मोनाखै जेनेबा बिथांमोनखौबो जों बेखौनो खावलायनो सानो जोंजों थाफानानै जाय बिथांमोना मोनाखै जों बेखौबो जेनेबा बिथांमोननि मोनैखौ जों सुफुंनो नाजागोन जेसेबां हायो एसेबां। आरो लोगोसे जों प्रमद सार जिथु दैदेननाय इउपिपिएल सरकार जा बिथांमोनखौ जों माने फुल सापर्ट होनानै माने जोंनि जिथु मोननांगौ जायफोरा माने आद्रा थालांनाय बिथांमोनखौ जों माने इउपिपिएल सरकारखौ जों खावलायनानै जेनेबा बिथांमोननि मोननांगौखौ जों जाफुंसार होनो थाखाय जों खावलायनाय जाबाय आरो प्रमद सारनिसिम। एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशन हिसाबै रायजो राजाफोरखौ मा खावलायनो सानो? जों बेखौनो जों एक्स-एनडिबि वेलफेयार एस'सिएशन जानानै जों बेखौनो खावलायनो सानो जाहाथे रायजो राजाफ्रा गोनो गोथो जायालासे दा जिथु जोंनि प्रमद सरकार सार इउपिपिएलखौनो जों माने गासैखौबो रायजो राजाफोरखौ लोब लोब फैनानै माने बेयावनो जों ट्रेक्टरनि सावगारियाव जेनेबा भट होगोन होननानै जों माने बयखौबो खावलायनाय जाबाय आरो।